खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल आव होनानै लादो आरो भिडिअखौ लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि आपडेट होनो आखायाव लादों नोंथांमोननो लागै राहुल गान्धीनि न्याय जात्रायाव दुंहाव थासारि। मैया सतिया हमस्टियाव पद्म हाजरिकानि हमस्टियाव माखासे बिजेपिनि सुबुंफोरा बिजेपिनि फ्लेग लानानै राहुल गान्धीनि बासखौ बेंखननानै राहुल गान्धीनि हेंथायै मदि जिन्दाबाद होननानै दावराव दावसि खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो भुपेन बराखौबो एटेक खालामनो नाजादोंमोन होनना मिथिनाय जादों। भुपेन बराखौबो गन्थंआव थै गलायनाय बुदों होनना मिथिनो मोन्दों। दुंहाव थासारिखौ नुनानै राहुल गान्धीया बासनिफ्राय ओंखारनानै समस्याखौ सल्भ खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायाव बिजेपिनि सुबुंफोरा सासे खौरांगिरिनि केमेराखौबो सेख'ना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। पद्म हाजरिकानि हमस्टियाव बेबायदि गुन्दागिरि खालामनाय जाथाया गासै आसामखौनो लासिंसिं खालामदों होनना गोबां सुबुंफोरानो मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बिजेपिनि गोबां सापर्टारफोरा राहुल गान्धीनि लामायाव होनाय बेनारफोरखौबो बिसिना गारदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया मोनाबिलि समाव लावखा सारियालियाव खौरांगिरिफोरनि गारिखौबो बुख्रेबना होनायखौ नुनो मोननाय जादों। आसामाव बिजेपिआ आब्रुथि गैयै खामानिखौ मावनायखौ नुनो मोन्दों आरो बियो दुखुनांथाव आरो लाजिथाव होनना गोबां सुबुङानो दुखु मोननाय फोरमायदों। बिटिआर एकर्डआव एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारिआ इउजि ब्रह्म आरो आबसुखौ फोथायनानै मेगन मेसेबनानै सागान होबाय। दायो एक्स एनडिएफबिखौ फोथायनानै एक्स एनडिएफबिनि गासैनिबो हाइनियास केसफोरखौ उइथड्र खालामनानै होदो आरो एक्स एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारिखौ फोथायनानै मेगन मेसेबनानै उदां खालामदो होननानै खावलायदों एक्स एनडिएफबिनि अफ्रि दैमारिया। मख'नो गोनांदि बिटिआर एकर्ड जानाया 3 बोसोर बारलांबाय नाथाय दिनैसिमबो एक्स एनडिएफबिनि हाइनियास केसफोरा सासेनियाबो उइथड्र जायाखै होनना फोरमायदों अफ्रि दैमारिया। दिनै 22 जानुवारि रन्जन दैमारिनि हियारिं दं। आसा खालामो बिथां गेदेमाया दिनैनि दिनाव उदां जाथों। दिनै 22 जानुवारि गासैबो सरकारि मावख'खौ बन्द फोसावदों। गासैबो स्कुल कलेज इउनिभारसिटि गासैखौबो बन्द फोसावदों। लोगोसेनो ना बेदर दखानफोरखौबो बन्द खालामनांगौ होनना बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ 4 दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामनानै गथ' थाहोदों। बे जाथायखौ चिरां जिल्लानि काजलगाव पुलिस थाना सिंनि 3 आरो बङाइगाव पुलिस थाना सिंनि सेन्ट्रेल रेल कल'निनि गासै 4 दुथांफोरा गेंरेप खालामदोंमोन 9 मासनि सिगां होनना मिथिनो मोननाय जादों। जेब्ला उन्दै गथ'आ गावनि न'आवनो सासे गथ'खौ जोनोम होयो अब्लासो 4 दुथाङा हानजायै जिनाहारि खालामनाया सोराङाव फैदों। मिथिनाय बादिब्ला दुथांफोरा माखासे रां होनानै सिगिनानै दोनदोंमोन। दायो दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय। मादैमोन बेयाव थांलाय बेंसना थाजोब बेयावनो बेंसनानै होनदों लिरगोन ना लिराखैबा
नुबावाखै आङो हिनजावखौनो हिनजावबो नागायदों हिनजाव मादों हादों हिनजावबो दंलायबावनो माथो सिङाव मोनथियाखैनो जोंहा हिनजाव दं ना मा दं बेनो दालालि नामा हिनजावानो दालालि नामा हौवानि हिनजाव बिदिनो फैसा जाखायो खोमा गावनो नुदों नै हिनजावानो बिदि जानायखौ ओमफ्राय बोथो बेबायदि थानो हाखो बेलाय गारि गंसेयाव सोबाय खेबनांगौलै भिडिअ बानायनांगौ नै हिनजाव गुन्दाफोर माला माला थुमथुमखौ मिथिना थाङो बिसोरो सरि जोंनि बर' मानसिबाथाय बेबायदिनो गावसिनि जाथिमोन ना दा बुंफबजोबसिगौमोन बे हानामानि बुंजोबसिगौमोन Bunda kali jeruk nambah. जोंनि बर'मोन बाथ' दा बुथारनानै जोंनि बर'मोन खोमा बिसोरो गावसिनि लानाय गैया जोंनि बर'बा दा बुथारगोमासिगौमोन बुथारजासिगौमोन हान्थाखौ मोनबावनाय नङामोन बिसोरो लाङाखै
बिथिंजाय गारि गंसेयाव मा जाखो हौवा बोरो अलावा नाय आदर करिबो नथुन लनाखा आदर करिबि